हेलो लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ एसे कमेडि टाइप जागोन दे। मानो होनना बुङोब्ला जोंना सासे आदाया नैबे आखाइ जाबसेयावहाय आसि मोनबा दङना, नैबे आसि मोनबाखौ लानानैहाय खोथा बुंदों। मानो होनना बुङोब्ला बे आसि मोनबाजों मानो ओरैबायदि नांलाय खमलाय जालायबाय थायो। दा नायलांनो हागोन आरोना भिडिअखौ। ओरैबायदि इन्टारेस्टिं, बेराफारसे सानोब्ला ओरैबायदि मिनिंफुल आरोना, ओंथि गोनां। ओमफ्राय थिग बेबायदिनो जोंनि पलिटिकेल हान्जायानो होन बा माबा मोनसे जोंनि समाजनि गेजेराव होन बेफोरबायदि दाङाबाजि जालायबाय थायो। दा नायलांनो हागोन आरोखि। ओमफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। भिडिअखौ बानायखांब्ला ओरैहाय आदाया आंनोहाय कल खालामहरदोंमोन दे, आं बिदि भिडिअ बानायदोंलै होननानै सासे ब्रादारा माबा खालामदों होननानैहाय। दा नायलांनो हागोन जेखिया जा। दा दिनै आं मोनसे एग्जाम्पल बेखौ आं होनो सानदों। नैबे आखाइयाव मोनबा आसि दं, नैबे जाबाय आं। बिराद दुग्गा आरोखि। खिन्थु बे हारसिं मावनो हाया, बे अन्थाइखौ हारसिं सुनो हाया। बेनो लोगो नांगौ, सानै बा साथाम लोगो नांगौ, नङाब्ला बे हारसिं मावनो हाया। थेवब्लाबो बिथाङा बिराद दुग्गा आरोखि आं। दानिया मा, नैबे बुंबाय नोंसोर साब्रैबो जेबो खारजौ गैयालै, आंसो मान होयो। बहाय मान मोनो बियो? हनै बेवाइफ्रा, हनै दखानदार, हनै गेलामाल दखान माने बियो बाहायो बेखौहाय। बाहायनाय हिसाबै बेखौ दुग्गा आरोखि। दानिया नैबे गेजेरनि बुंलायबाय नोंसोर साब्रैबो खुनु खारजौ गैया, आंसो साबसिन जौसिन, आं बयखौबो नुसारहरनो। नाथाय बेखौ हारसिं मावनो हाया, बे दुग्गा आरोखि। बिनिफ्राय नैबे सासेया दानि गाहाया बुंबाय नोंसोर साब्रैबो गोजौ गिदिरब्लाबो खुनु खामानि गैया, आंसो मान मोननाय बांसिन। बहा मान मोनो? नों हाबा जाबाय। जाबाय। हाबाया जेब्ला जायो अब्ला बे सनानि आगसा मोनगायो। 1,50,000, 30,000, 10,000नि बे आसिया आगसा मोनगायो। हाबा जाला, रावबो आगसा मोनालासिनो हाबा जानो हाया। आगसा मोनगायनो हाबा जानाय मानि सारा हाबा जाबाय। औ, आगसा मोनगोन नों दा? औ, आगसा मोना सारा हाबा मोना रावबो। दा सनमान गोनां। दानिया नैबे आसि गोरलैया बुंबाय नोंसोर साब्रैबो खुनु खामानि गैयालै, आं गाहाय मालाय मा, आंसो बांसिन मान मोनो। माबोरैहाय मान मोनो? दिनै आंनो बिखुनजोआ खाथियाव दङ नै, आं बिखुनजोखौ गोजोन्थों होननानै आयो होनना खुलुमो नामा? गोजोन्थों होननानै खुलुमो नामा? मबे सिगां इसोरखौ बाख्नायनाय, सिबिनाय, राजाफोरखौ मान होनायानो दिनै बे आसिया सिगांबाय नै। सोर सिगांखौ दानियालाय? बबे सिगांखौ दानिया? आसि सिगांबाय नै। गासिबो समान जोब, नंगौ नङा? नाथाय दिनै दुग्गा देरगांनाय थायो। नैबे जाबाय चेयारमेन, बे जाबाय फालक, बे जाबाय केसियार, बे जाबाय सेक्रेटारि, नैबे जाबाय हालमाजि। बे साबाजों गोरोबनाय मावाब्ला जोंनि धोरोम सिबिनायावहाय समस्या फैयो। बेनिखायनो दिनै बे साबा आरो नैबे साबाया जाबाय एगजिकिउटिभ मेम्बार। बेजों गोरोबनानै मावब्लासो जोंनि फोथायनाय गासैबो दावबायलांनो हायो। बास बुजिबाय दा? बेबायदि होनना दिनै बेबायदिनो राजनितिनाबो दिनैहाय इउपिपिएलआवबो दिनै 150% मोजां मोनो। बिपिएफखौबो दिनै 150% मोजां मोनो। बिजेपिखौबो दिनै 150% मोजां मोनो। कंग्रेसखौबो दिनै 150% मोजां मोनो। जेरखम धोरोमखौ 150% मोजां मोनो, राजनितिक दोलोआबो बेबायदिनो। नाथाय आं दुखु नांथाव आरो दुखु मोनो। अमा गिसिबनाय लोगो लोगो, दाउ गिसिबनाय लोगो लोगो बर'फोरनि जेंनाया दिनै उसिफावबाय। बे खार'नैनो आङो दुखु नांनानै नैबे चिरां होननायनिफ्राय आङो दिनैनिफ्राय बर'खौ नेवसिनानै आङो नेपाल जाथियाव नेपालजों आं संसार जानो थाखाय आङो दिनैनिफ्राय आं चिराङाव थालिया। बेनिखायनो आङो दिनैनिफ्राय आङो सिक्किमाव थांनानै संसार जाहैनोसै। सिक्किमनि नेपालिफ्रा आंखौ लोगो लाब्लाबो लायाब्लाबो आङो सिक्किमाव थांनानै आङो संसार जाहैनोसै। बेनिखायनो दिनैहाय आङो बे चिरांनिफ्राय आङो बिदाय लानाय जासिगोन। नोंथांमोनखौ आङो खावलायबाय, नोंथांमोननिफ्राय दिनै आं बिदाय जानोसै। आं चिराङाव थालिया। बेनिखायनो आङो दिनैनिफ्राय बिदाय। बिहामजो दिनैनिफ्राय आंखौ नुनायलाय आं बेवहाय, औ, आं दिनैनिफ्राय चिराङाव थालिया, आं बर'आव थालिया, आं नेपाल हाबनायसै। दिनैनिफ्राय आङो चिराङाव थालिया, नेपाल देशआव आङो सिक्किमाव थांनानै संसार जाहैनायसै। बेनिखायनो नोंथांमोनखौहाय दिनैहाय आङो
गोजोननाय बावबाय नोंथांमोना जाहाथे आंनोहाय गोजोननायखौ होयो दे थादो दे दिनैनिफ्राय आं चिराङाव थालिया नेपालाव थांनायसै आं सिक्किमाव संसार जाहैनायसै बर'नि जेंनाखौ खोनानानै दुखु मोननायखाय आङो बे नेपाल सिक्किमावसो आं थांनाय जासिगोन दिनैनिफ्राय आङो नेपालाव हाबबाय आंखौहाय साननानै लादो जि नेपाल जाबाय दिनैहाय आङो नेपालाव थांनायसै गोजोनथोंसै दिनैनिफ्राय नुनाय नंला आंखौहाय नेपालाव थांनायसै आङो आं थांनायसै चिराङाव थांबाय आङो बर'फोरनि संसार जानायखौ दुखु मोनबाय नेपालाव थांनायसै सिक्किमाव थांनायसै संसार जाहैनायसै गोजोनथोंसै बयबो गोजोनथोंसै आं चिराङाव थालिया नेपालाव थांनायसै आदा गोजोनथोंसै आदा अननानै आं चिराङाव थालिया दिनैनिफ्राय आंखौ नुनाय नंला आं सिक्किमाव संसार जाहैनोसै जय माथि दे औ गोजोनथोंसै बयबो आं दिनैनिफ्राय आं चिराङाव गैलिया आरो थांनायसै आं सिक्किमाव थांनायसै सिक्किमाव औ सिक्किमाव आं चिराङाव थालिया बाय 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 अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन बे आदाया ओरैबायदि कमेडिबो दै ओरैबायदि इन्टारेस्टिं मानसि ओरैबायदि मोसानायफ्रावबो पारफेक्ट आरोखि बियो मानसिया दा ओरैबायदि इन्टारेस्टिंखा माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलायदो ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनो गोसोबा शेयार खालामना होगो आरोखि